हेलौ लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आंनि बड' मेजिक इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो खनसे बरायबावबाय। आं दिनै मोनसे मेजिक लाबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन होननानै जोबजासिम नायलांगोन, स्किप खालामालाखैनो नायलांगोन होननानै आं आसा खालामो। आरो बे मेजिकखौ दाखालि बावैनो पाब्लिक प्लेसाव लाबोखानाय जादोंमोन। ध्रुब नार्जारि माने DN ब्लग बिथांजों बे मेजिकखौ लाबोखानाय जादोंमोन। आरो नोंथांमोना जुदि नायाखैब्ला DN ब्लग चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरोना। बे मेजिकखौ अलरेडि हेगारखानाय जाखाबाय, खिन्थु आंनि बड' मेजिक चेनेलाव हेगारनाय जायाखैमोन आरोना, DN ब्लग चेनेलाव हेगारनाय जादोंमोन। ओमफ्राय बे भिडिअखौनो आङो दिनै फिन खनसे आंनि चेनेलाव हेगारनो आखायाव लाबाय आरोना। ओमफ्राय माने देखायगोन आरो दिनै माने बेखौ हेगारसिगोन आरो आंनि चेनेलावबो। ओमफ्रायथ' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम स्किप खालामालाखैनो नायलांगोन होननानै आं आसा खालामो आरोना। बे मेजिकखौ एक्सुवेलि नामखौ बावबाय आङो, सोर देखायदोंमोन आं बेनि नामखौ मेनसन खालामनो हाथ'नाय नंला, आं बावगारबाय आरोना। गोबावबो जाबायमोन आं बे मेजिकखौ बानायनानै दोनखानाया, रेडि खालामना दोनखानाया, थ' आं हेगारथ'वाखैमोन आरोना। ओमफ्राय आंबो एसे लोमजाबाय थादोंमोन आरो ओंखायनो हेगारथ'नाय जायाखैमोन। स' दिनै फाइनालि आं हेगारनो सानबाय, हेगारनोसै। आरो नोंथांमोना नायनानै एसेबाबो गोजोननाय मोनगोन होननानै आं आसा खालामो आरोना। गाइस, दाख्लै आङो DN ब्लगनिनो देखायखांखाबाय, थेवबो आंनि इउटुब चेनेलाव बड' मेजिक चेनेलाव आं हेगारनाय जायाखैमोन आरोना। प्लेइं कार्डनि मारै कालारा चेन्ज जायो बेखौ आं देखायनाय जायाखैमोन। थ' आं दिनै देखायनो आखायाव लाबाय। थ' भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना जोबजासिम। थ' आङो टास्कखौ दामग्रोना लानोसै, साबसिनबो लाबोनोसै। थ' आंबो मोनथिया आरोना, आं कार्डखौ गांथाम लागोन आरोना, 1 2 3 गांथाम लाबाय आरोना। थ' नैबेखिनि कार्डआ नांथ'ला आरो आंना, इयाव दोनहरबाय आं। कार्डआ आंनाव गांथाम दङ आरो गाइस, गांथामखौ आं देखायगासिनो नोंसोरनो। बे कार्डआ मा कार्ड बेखौ आं देखायगोन आरोना। थ' गाइस, बे कार्डआ जाहैबाय गुलाम ट्राइ। कालारखौ गोसोआव ला गाइस, कालारखौ गोसोआव ला। मस्ट इम्परटेन्ट कालारा कालापान, इटा आरो सिरुवा। मोनथामबो जे आरोना। अके थ' नै मोनथामबो एखे। आंनि आखायावबो जेबो गैखाया दे गाइस, नै आंनि आखायावबो जेबो गैखाया। थ' बेयो मोनथामबो जे, ट्रिपल जे थारमाने ट्राइ होनना बुङो बेखौ। अके, थ' आङो गेजेरनि कार्डखौ इयाव दोनबाय। ओमफ्राय इयाव गांनै दोङो आंनि आखायाव, गांनैखौबो आं देखायबाय, कालापान आरो सिरुवा। थ' इटानि कार्डखौ आङो इयाव दोनबाय आरोना, इयाव दोनबाय। दा ओमफ्राय आं बेखौ मेजिक बानायगोन। अके, आं दाबो दाङाखै दे बेखौ, नै दासो दांदो। ओमफ्राय आं सोलायाखैबो। 1 2 3 अके, नायदो दाना। थ' मेजिकआ इनोमोन आरोना। ध्रुब माने DN ब्लग चेनेलावबो बे भिडिअखौ हेगारखानाय जाखाबाय पाब्लिक प्लेसाव। थ' आङो दिनै पाब्लिक प्लेसाव लाबोथिया बे मेजिकखौ। दा मेजिकखौ नोंसोरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो आरोना। अके, लोगोफोराथ' भिडिअखौ नायबायानोखा, माने मेजिकखौ नायबायानोखा। मेजिकखौ नायनानै माबायदि मोनखो आसा खालामो मोजां मोनदों जानांगौ। ओमफ्राय आंखौ थोजासे नोंथांमोना सापर्ट खालामबाय, बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय नोंथांमोनखौ। आरो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो मिजिंथियो। आरो दिनैनि मेजिकखौ DN ब्लग चेनेलावबो हेगारखानाय जाखाबायमोन आरोना, DN ब्लगआ हेगारखानाय जाखाबायमोन, खिन्थु बाट आंनि बड' मेजिक इउटुब चेनेलाव हेगारनाय जायाखैमोन। स' आं दिनै हेगारबाय आरोना। जुदि पाब्लिक प्लेसाव नोंथांमोना बे मेजिकखौ माबोरै पाब्लिक प्लेसाव देखायनो हागोन बा देखायनो हायो ना हाया, बिदि जुदि सानदोंब्ला माने DN ब्लग चेनेलाव थांनानै नायबानो जागोन आरोना। पाब्लिक प्लेसआनो जा, जियानो जा, स्टेज प्रग्रामानो जा, सब हाजोबगोन आरोना गाइस। ओमफ्राय दिनैनि बे मेजिकखौ जेनेबा आं पाब्लिक प्लेसाव लाबोनाय जायाखै, बेनि थाखाय सरि। थ' आसा खालामो नोंथांमोना बे मेजिकखौबो जोबोद मोजां मोनदों होननानै आं आसा खालामबाय। थ' मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो आरोना गाइस। नोंसोरनि मोनसे लाइकआव आं माने आरो गोसो जाबावो आरोना, मेजिक होबावनो गोसो जायो, माने मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो गोसो जायो आरोना। मोजां मोनो, माने बोलो मोनो आरोना गाइस। ओमफ्राय नोंसोरनि कमेन्ट
कमेन्ट आरो लाइक ओमफ्राय शेयार बेफोरबायदियाव माने जोङो जायखिजाया जों इउटुबारफोरा आरोना आंल' नङा बयबाबो आरोना इउटुबारफोरा माने गोसो गुदुं जाबावो आरोना बोलो मोनो आरोना गोहो मोनो नोंसोर माने कमेन्ट खालामा लाइक खालामा बा माने गोसो जाया आरोना गोसोआ डाउन जालाङो थ' लोगोफोरखौ आं आसा खालामो कमेन्ट फैगोन लाइक फैगोन होननानै आं आसा खालामो आरोना थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो आङो फोजोब्बाय आरोना थेंक इउ गाइस थेंक इउ फर वाचिं बाय बाय